दा गिबि गिबियाव नोंथांमोननि चेनेलखौ नायगिरि बयबो रायजो राजासिम आंनि सिबिनाय अननायखौ बावहरग्रोबाय। दा जों दिनैहाय बिपिएफ दलनिफ्राय बिभिन्न जायगायाव बेरायगासिनो दं। जों दिनै पर्बजरा समस्तियाव डक्टर रेजाउल करिमखौ देरहासार होनायनि थाखाय बाहाय मोनसे जों स्पेसियेल जोंहा मोनसे मिटिं जादों बिराद गिदिर गिदिर इन्टेलेक्सुयेलफोरखौ लानानै। खारन बावहाय कतगुला खोथाफोरखौ मिथिजोबैखौ जों बुंफैदों। दा बेहाय जों बेखौनो बुंगोन डक्टर रेजाउल करिमा बोरै देरहागोन बिनि अंकखौ जों स्पष्ट रायजो राजाफोरनो खिथाबाय। मानो होनना बुङोब्ला थांनाय बिटिसिनि बिसायख'थियाव बे पर्बजरा ओनसोलनिफ्राय जोंहा सन्मानिय जोंहा माननिया मनमोहन बायदेवा बिपुल भटआव देरहालांखानाय सासे बिथाङा दा बर्थमान जोंनि बिटिसिनि इएम लोगोसे नैबे जोंनि 5 नं पर्बजरा समस्तियाव जों एनडिए हिसाबै डक्टर रेजाउल करिमखौ जोङो देरहासारनो हानायनि खारना जाहैबाय जोंहा बावहाय बिजेपिनि खुनु केन्डिडेट गैया। एनडिए हिसाबै बिजेपिया जोंखौ समर्थन होदों। आरो जोंनि पर्बजरायाव देरहाखालांनाय बे मनमोहन बायदेवआव मोननाय भट आरो बै माखासे नन मुस्लिम जेरै बेंगलि गार' राभा राजबंसि बिभिन्न धरननि सान्थालि उराव थराव बेफोरनि भट बेखौ मिलायजोबनानै जोङो अंकआ जों स्पष्ट खिथाखाबाय जे ताहिर बेपारिनो हक आश्राफुलानो हक बिथांमोनाव खुनु धरननि देरहानायनि अंक गैया। एबारनि 5 नं पर्बजरा समस्तियाव बिपिएफ बा एनडिए दलनि बिजाथि डक्टर रेजाउल करिम बिथाङा देरहासार जागोन बे रोखा बेखौनो जों बुंबाय।